खुंनाय बा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा। स्टेट गभर्नमेन्टनि फारसे दिनै नोंथाङा जोबोद मोजां मोनसे रिलेसननि थाखाय दिनै नोंथाङा बिथांमोनखौहाय खामानि जादोंब्लाबो जायाब्लाबो बाख्नायनायखौ माब्लाबाबो गारा जे दिनै जोङो मा खोनागासिनो दङ बे थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि पिस एकर्डखौहाय लानानै बे मोनसे माने काइन्ड अफ जब बिथाङा बे स्टेटनि फारसे बेकआप होबाय थायो मानोना गावनिबो पलिटिकेल टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन दिनै टाइमानो जोबनो थांगासिनो दङ दिनै 5 बोसोरा जोबनोसै नाथाय इमप्लिमेन्टआ माब्ला जागोन दिनै नोंथांजों मोनसे स्पेसियेल टक स्पेसियेल मिटिं बायदिसिना नोंथाङा जागासिनो दं होननानै बुंगासिनो दङ उइदिन दा टाइम ओरै थोरै पिरियडनि गेजेरजों 5 बोसोरा जोबनोसै दिनै सारमोनहा दिनै खोथाजोंल' बेबायदि बुङै दिनै आरो बबे समखौ नेबावदों गावबा गाव जिउखौ दान होबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो आफा इसोरनो आर'ज खालामो